जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन बे गुवाहाटि बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जालदाब ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ हाग्रामा सारा फैबाय हाग्रामा शिबसार Thank you. एसे खाथियाव थांनि खाथियाव फै सार बिराद गोबावसैना खाथियाव फैगोन एसे खाथियाव नङा होमबा खाथियाव फै सार गान खननो फैयाखै दे आङो गायक नङा गायक गान खनग्रा साथाम नांगौ नङा होमबा মই गायक नङा आसलते মই কৈছো অলপ ওচৰত যাম सार खाथियाव फैगोन नै बिराद गोबावजोंलै बहुद गोबाव बिराद गोबावजों आगोलावथ' फैबाय थायोमोन नङा होमबा दा बिराद गोसोखौ मोजां मोनदों नुफिननो मोननाय खाबु बिथां मिनिस्टारा जोंखौ होदों जिरायबा मोजां मोन गासिबो आथिं फैगोन र' आथिं फैगोन मालाबा बेलेग समाव फैफिननो लिंहरबावदो बै सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजालाङोमोन दिनै मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन ना बिदिनो दं होनबालाय बिराद मोजां बे नाया माथो रायज्लायनो माबा लेक्सार होनांगौ दं माबा लेक्सार होनांगौ दं माबा खोन्थानांगौ दं जोबोद मोजां मोनदों मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु
बर' कसारि वेलफेयार जिहेतु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समयसानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बे एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समस्याफोरखौ लानानै गामि सोलायनि समस्या जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायलांगोन नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामना गालांखाबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जिथु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय मा जागोन आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागा राननांगौ ओरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय मानो बिनो रोङाखै ओरजाबोथ' एनडिएफबि दंना जे एनडिएफबि गैया नामा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बियो बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोमोनलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखै माबोरै सुक्ति खालामनाय माबा बहा बोरै आंनो देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय बहा बोरै मा मोन्दों बोरै देखायनाय मा मोन्दों बोरै मोनाखैबा माइथो जाखो जाम्बाथायसो बिदि थगायजायो मानसिया बेबायदि थगायजायो सुक्तिया खालामबाय बिटिसिनि मानसि जोंना बिटिसिनि एबसु बिटिसिनि एनडिएफबि बिटिसिनि गासिबो जानानै बोरै जानो जाखोलै दै आं रायज्लायगोन सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दङ होनांगौ माबा मोनसे माबोरै जानो बुंनानै लाब गैया खामानि मावनानै देखाय मा होनो ओरैनो लेक्सारल'जों मा जानो गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে থ্যাংক ইউ দে
हेल' थारमाने जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC निफ्राय गुवाहाटी बेलतला सार्भेयाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन बेखौ एखेखा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो भारा जाग्रा नङा प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालांबाय आङो माथो ओरैनो भारा जादोंलै भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटी बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जालदाब ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गाव दे